दिनै हस्तिनापुर बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि सिङाव जायफोर फरायसाफोरा जौसिन जिथि मासि आवग्रिनो हाबाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि बे मोननै आनजादाव जौसिन जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों आरो बे हाबाफारियाव आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लाफैनानै आङो लोगो मोनफैदों बाक्सा जिल्लानि मादावनो बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननाय बिशाल स्वर्गियारि जायनोखि 92.83 जौखोन्दो मोनदोंमोन आरो नैबे जयभद्र हागजेर गोजौ फरायसालिनिफ्रायनो बे फरायसाया फरायनानै मेट्रिकआव बाक्सा जिल्लानि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लाखिनो हादोंमोन आरो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 3थि पजिशनाव दङमोन। दा मिन्थिनायाव नैबे ओनसोलनिफ्राय बाक्सा जिल्लानि मादावनो गोबां फरायसाफ्रा मोजां जौखोन्दो लाखिनानै उथ्रिबोबाय थानायखौ जों नुदों। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जिहेतु जोंनि मोनसे सोलोंथाइनि देवना होननानै बुंनो हायो। मेट्रिकआव जाय फरायसाफ्रा मोजां जौखोन्दो लाखिना उथ्रिसारबाय बे फरायसाफोरखौनो जोङो उननि समफ्राव बिसोरनि गेजेरनिफ्रायनो डक्टर इन्जिनियार लेक्सारार प्रफेसर बा जिकुनु जोंनि हारिनि सुबुं सम्पद महरै मोननायखौ जों लुबैयो। न' डाउट बिनि गाहायाव मोननाय जायफोर सेकेन्ड डिभिजन लाखिबाय जायफोर थार्ड डिभिजन लाखिबाय बिसोरबो बेबायदि सुबुं सम्पद जानो हाया बिदि नङा। नाथाय अब्लाबो फार्स्ट डिभिजन मोननाय एबा जौसिन टप 10 मोननाय बिसोरखौ बरायनाया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोसोरफ्रोमबो जाबोदों हिसाबै देग्लायबो हस्तिनापुर बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनाय हाबाफारिखौ लाबाय।